जाबाय थायो ए बे फिसा गुन गैया आरो बे मबाइला लायरायजाया जाबाय आंहा बे फिसा मबाइलखौ लाबाय थानांगौ आरो मालाय लोगोफ्रा गिदिर मबाइल लाजोबो आहा लासिं सिं खालामजाबाय थायो गैयाबा बे नोंफाजों गोनांलाय बे नोंनि अमायालाय बे नोंनि अमा फिसिनायखौ मा खालामनो सानदों नोंफा खर' होना बे मानसि लाबोना फानजायो नामा आं फानजाया बेफोरखौ जेबो मिथिया आंनो जायखुन जाया मबाइलखौ नांथारगौ बेनो होबाय एन्ड्रइड मबाइलखौ आंनोबो नांगौ ए बे नोंहा नोंनि दाउ फिसिनायफोरखौ फाननानै लानो हाया नामा बे दाउसा गोरलैखौ फानना मा मोननांगौ आंलाय नोंसोर सानैबो आंखौ बेंगालराव फानना दोनहैदो होनबानो मबाइल गंसे मोनसिगोन नोंसोरो बे नोंनि जोगोनार फाननाय मैथा फाननाय थाखाफ्रा अहाय थांजोबखो ए होनबा नों सानैबो ओंखामखौ दाजासै मबाइल गिदिर लानानै थादो बेफोरखौ आइ डन्ट नो आंनो जायखुन जाया मबाइल गंसे नांगौ बेसोरखौ नायनो हाथारला आङो सोरबा हौवाफोर नायनो फैबा आमसिखौ लेंग्राबाबो खानाबाबो हरथारसिगौ आङो नोंहानो गोसो जादोंबा थांबानो जायोना नोंनो लाबावदो आइ सासे